Hello guys, welcome back to my YouTube channel Belie Basumatary. So लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आंनि बे भिडिअआनो जाहैबाय एसे जानायनि जागोन। माबा चिकेन तांदूरीनि ना मा होनो बेखौ बानायदों, संखांखाबाय। स' दा रेडि जाजोब्बाय, जानांगौसैल'। स' नोंथांमोना नायलांदो आंनि बे गोदान भिडिअखौ। Guys, आङो एफा गिदिरखौ हारसिं जाजोबनो हानाय नङा, बेखायनो शेयार खालामलायनोसै आरो आइमोनजों। बे खाथियाव लाबाय केमेराया। बे जिरायनो हामो। केमेरामेननो एसे फिसा दिहुननो लुबैबाय। Sao? आङो बेखौल' बोखांना खालामनो जायो। नोंखौ जानो जा, ओमफ्राय सानो जादो, आं जाजोबनो हानाय नङा। Một trường đầu với lớp mình chơi không? Khá không? Khó lì vậy chứ. 고타워. Because of the Canadian.
नोंथांमोनाबो जानो हागोन बानायनानै बयलार लायनानै लकेलाबो जाजायो खोमा बे बयलारसो चाइनानि मानसिफोरखौसो नुयोमोन बिदि जानायनि आंबो जाफ्लांना लांबायसो नोंबो ओंखाम बायजों गाइस दिनैनि भिडिअआ बेनोमोन ससेद्राय जाबाय आं बेखौ जाजोबनो हानाय नङा ओंखायनो आं जाथ'ला एसेनोसै